हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनो हागोन नामा? दिनैनि जे जोंनि हाबाफारिया जाहैबाय गाहायै जोङो 6थि खेब संकस खेराइखौ जारिमिनारि जे संकस खेराइ बेखौ मैयानिफ्रायनो जागायजेनबाय जोङो। मैया जोङो दैखुंग्रिं फुजा होबाय। दैखुंग्रिं फुजा होखांनानै जों गाहाय दरखं बेखेवबाय। बेनिफ्राय माखासे हाबाफारिया दिनै जादों। जोंहा फिरफिला बिरहोनाय दं। फिरफिला बिरहोनाय आरो जेसेबां जोङो फिसा फिसा बादा दं बेफोरखौ जों बेखेवजोब्बाय। बेखौ बेखेवखांनानै जोंहा मा दं, जोंहा दा सावरायमेल दंबावो आरो जोङो गसाइगाव जिल्ला आफादा जिहेथु जोङो बे खेराइ खुंफुंनायजों लोगोसे बोसोरफ्रोमबो जोङो गसाइगाव जिल्ला आफादा बेयावनो जोंनि बोसोरसालिया जथुमखौबो जथुमफायो। बेनिखायनो जोङो बे 6थि खेब संकस जारिमिनारि संकस खेराइ खुंफुंनायजों लोगोसे जोङो एइबारबो जोङो 3थि खेब जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे जोङो बोसोरसालिया जथुमा बेखौबो जोङो जिरायगोन। आरो बेनिफ्राय जोंहा दा सिगाङावनो जों बेवहाय जोङो डिस्ट्रिक्ट वार्किं कमिटि जाबावगोन जोंहा सिगांनो। बेनि उनावहाय जोंहा थान्दै मेल दङ। गासै जोङो लाइमोन आफाद, माइनाव आफाद, अजा आफाद जों गासैखौबो लानानै जों बेवहाय सावरायगोन। सावरायखांनायनि उनावहाय आरो अजा आफादनि खेबसे आरो जोङो बेवहाय जिरायबावगोन। माने जोंहा अजा आफादाव माखासे गोबांथार सोदांनांगौ दङ आरो जेनेबा जोंहा फुजा पाथियाव जोंहा गासै मोनसे आफाद दं। गासै फ्राय 60-70 जनसो जोंहा अजाफोर दं। जों बे अजाफोरखौ लानानै जों सावरायगोन। बिथांमोनहा माबाफोर समस्या दं नामा, प्रब्लेम दं नामा, जेंनाफोर मोनदों नामा, बे जेंनाफोरखौ लानानै जों सावरायगोन। सावरायनानै जों बेखौ फोसाबनो, सुजुनो आरो सोदांनो नाजागोन। आरो बेनि उनावहाय जोंहा बेलासियावनो आरोबाव जों मोनसे फिसा जोङो थान्दै मेल जथुमगोन। आरो जोंहा मोनसे लोगोसे दंबावो मा, जोंहा बाहाय सिमोनहाय जोङो बे बाथि जेब्ला संकस खेराइखौ जोङो खुंफुङो होमब्लानो जोंनो बाहाय संकस नैबे खेराइनि बागैनो जोंखौ मोनसे मा खालामदों, जौगाखां आफाद होननानै दाना होबावदों। संकस खेराइसालि जौगाखां आफाद। दा बे आफादनिबो जोंहा मिरुजों लोगोसे जों ज'नो बाहाय जों सावरायगोन। सावरायखांनानै जोंहा गाबोन जोंहा गेवलां मेल दं। गेवलां मेलनि सिगांबो आरो जोंहा खेराइ आरो बे संकस आरो खेराइ फुजानि सोमोन्दै जोंहा गाबोन मोनसे सावरायमेल जगोन फिसानो। बे सावरायमेल जोबखांनायनि उनावनो जोंहा गेवलां मेल जागोन। आरो मथा मथि जोंहा गासै बे सावरायनाया बे धोरोमनि बागैनो सावरायनाय जागोन। आरो नै दिनैहाय एसे हयथ' जोङो जिल्ला आफादनि जे माखासे संगठनफोरखौ जोङो बोरै राफोद खालामनो हानो, जोंनि आफादफोरखौ जों बोरैब्ला जोङो गासै बाथौआरिफोरखौ जोङो ज' खालामनो हायो, जों फोसाबस्रांनो हायो, सोदांनो हायो, जाहाथे जोङो साबसिन खालामनो हायो, जोङो बेखौ नाजानानै जोङो सावरायगोन। जों एसे साबसिन जाबाय बोसोरथामाव जोंनि गसाइगाव जिल्लायाव निस्सय जोङो एसे साबसिनखौ जों नुबोदों। जे जोंनि अजाफोर, जोंनि बाथौआरिफोर गासिबो एसे फुजा फालिफ्रावबो एसे साबसिनै जोङो खालामनो हाबाय। दा जोङो एसे साबसिन जों खालामलांनानै जाहाथे जोंनि बाथौ जायफोर बुलि बाथौ होनानै जाग्रा जोंनि सिबियारिफोर, जाहाथे बेखौ जों गोग्गो गोथार आरो साबसिन खालामनो हायो, जों बेखौ हास्थायनानै दिनैनि बे जोङो खेराइखौ जों खुंफुंगोन। आरो आच्चा, जों बर'नि गेजेरावनो नुनो मोन्दोंदि गोबां माने धोरोमा गोबां गावस्रालायनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे धोरोम गावस्रालायनायनि बेलायावहाय नोंथाङा सासे गुदि बाथौ आफादनि दैदेनगिरि हिसाबै मा बुंनो सानो? नंगौ बुंनाया जों बेखौथ' थिगैनो दङ बुंनाया, जे गाहायै जोङो बर'नि धोरोमानो सिगां बाथौआनोखामोन। जोंनि जारिमिनाथ' दानि नङा। बर'नि जारिमिना फ्राय जोङो रामायण महाभारतआव होमब्ला फ्राय ख्रिस्ट' गिबि होनना बुंजायो। ख्रिस्ट' जोनोमनि फ्राय 2000-3000 बोसोरनि सिगांनो जोंनि बर'नि फोलेरा बाव दंखायो। मानोना जोंनो रामायण महाभारतआ जोंखौ फोरमान होयो। रामायणाव दङ जेरै जोंहा किरातफोर दङ। बेनिफ्राय महाभारतआवबो जों किरात होदों। किरात फोलेरनि जोंनि जे हिरिम्बानि फिसाला घटोत्कचमोन, बे महाभारतनि दावहायाव लोगो लादों। महाभारतनि दावहायावनो लोगो लादों घटोत्कचनि। आरो बेनिफ्राय जों असुर फोलेर होनना बुंगोन सिगां, जायफोर आर्य फोलेरनि, जोंखौ असुर फोलेरनि होनना बुंगोन। बे असुर फोलेरनिनो जोंनि भगदत्तनि जे भगदत्तमोन, नरकासुरनि फिसाला भगदत्तआ, बे भगदत्तआबो बेवहायनो महाभारतनि दावहायाव बेबो लोगो लादों। दा गतिके जोङो बिसोरखौ जुदि 2000 बोसोरनि ख्रिस्ट' गिबि 2000 बोसोरनि होनना बुङोब्ला जों महाभारतखौ, होमब्ला जोंनि बर'नि जारिमिना निस्सय ख्रिस्ट' गिबि 3000 बोसोर जागोन। बेनिफ्रायनो जोङो बर'फ्रा
बाथौखौ सिबिबोदों। बाथौखौ सिबिबोदों। बाथौ सिबिनायजों लोगोसे जायफोर बाथौ सिबिग्रा बे बुलियानो खामोन। सिगांनो जों बुलि होनानै बाथौखौ सिबियो। जोंखौ म्लेस होनदों, मेस होनदों, जोंखौ गाहाय हारिनि होनना बुंदों। नाथाय गेजेर खन्द'आव बेबादिनो जोंखौ गाहाय हारिनि होननानै जायफोर हयथ' फुजा जोंनिफ्राय जायफोर जोंनि बाथौ धोरोमखौ इसे गोबावा जायफोर सुंथाबोदों, दैदेनबोदों, इसे समसिम जोंहा लाबोदों। दा बिथांमोन अजा, जायफोर जानागुरु, जायफोर जोङो बायलें होनना बुंदों, बिथांमोनखौ जायफोर जिमादारि होनना बुंदों, बे जिमादारिफोरनि आखायाव खोख्लैजोबनायखाय दा बिथांमोनाबो बे धोरोमखौ हयथ' हाजोबाखै। बिथांमोना हयथ' लोङै जाङै फुजा फालि होनायफ्राव जोंनि गोबांथारा हयथ' साबजानाय मोनाखै। बे साबजानाय मोनैयाव जोंनिफ्राय खायफा गुबुन धोरोमाव बारलांबाय। बे बांसिनानो हयथ' बै समावहाय इस्लाम धोरोमबो बारस्लायदों। इस्लाम सोरबा दाबो दङ, जेनेबा आलि मेस, बे आलि मेसआथ' जोंनि बर'निनो मेसखा। दा बेबायदि जोङो बिदिन्थिनो जों नुनो मोन्दों। आरो बेखौ नुनानैनो कालिचरन ब्रह्म गुरुदेबा ओरै पर्बतजराथिङै प्रथम बे ब्रह्म धोरोम फोसावनाया। थारमाने जाहाथे बर'फोरखौ जोङो एसे सोदांनानै साबसिन खालामनो हायो होननानै बिथाङा बेखौ नाजादोंमोन आरो। दा बेनि उनावसो बर'फ्रा हयथ' ब्रह्म जाबाय। थारमाने मेस नंला आरो। बर' मेस लिरब्लानो बे हयथ' जोंखौ गाहाय थाखोनि मानसि होननानै जोंखौ जायगा होला गोजौ थाखोनि मानसिफ्रा, आर्य फोलेरनि मानसिफ्रा। बेखायनो हयथ' ब्रह्म लानानै एसे साबसिन जाबाय। साबसिन जानानै हयथ' जायगा मोनबाय। नैबेबायदि रोखोमै हयथ' नाजादोंमोन। दा बिनि उनाव आरो बे खृष्टान धोरोमबो फैबावबाय। दा बे ब्रह्म खृष्टान आरो बेनिफ्राय जोंनि बे बुलि बाथौआरिनि गेजेराव मा जाबावबाय, एसे सोलाय सोल' हयथ' एसे जों साबसिन खालामनि होननानै खायफा गुबुनाव एसे बास्लायनो एसे फोसाबस्रांनानै सोरबा बिबार बाथौनो, सोरबा गोबांथार, दा फ्राय 46थासो बाथौ जोङो बे बुलि बाथौनिफ्रायनो जों गावस्रानाय नुदों। ब्रह्मआथ' ब्रह्म गुबुनखा, ब्रह्मआवबा दा गावस्राबावबाय। ब्रह्मआवबो बिदिनो गोबांथार बिदिनो बाहागो दंबावसै दा। बर'नि गेजेराव मथा मथि बै गुदिनिफ्रायनो बाथौ धोरोमनिफ्रायनो फिसा गावस्रादों आरो। दा जोङो हास्थायदों नैबे बुलि बाथौ ओमफ्राय ब्रह्म धोरोमखौबो नै दा बेयाव जोंहा नै दा जैमागुरियाव ब्रह्म धोरोमनि मोनसे मेल जागोन। बेयावबो मैया दाख्लै हांख्रायदों जों जाहाथे बे ब्रह्म धोरोमावबो जों बे बर'नि जे गुदि बाथौ बेफोरखौ जों जाहाथे लाफाफिननानै जों सावरायफिननो हायो नामा। जेसेबां बर' हारि जों बेखौ खौसेथियाव जों लाफिनो। जों ब्रह्म जानो हागौ, खिन्थु जोंना जाहाथे बर'नि सिनायथि बाथौआ जाहाथे थायो, बेखौ जों हास्थायदों आरो। दं बे बाथौखौबो जोङो ज' बोनथुमनानै मोनसे दुलाराय बाथौ फोनांजाब आफादबो दानानै लाबाय। जोंनि हास्थायनाया बे नङा जे गासिबो बे जोंनि गुदि बाथौ बुलि आफाद बुलिखौनो होफिननांगौ, बेखौबो जों होनाखै। खिन्थु जों बाथौआ ज' जानांगौ आरो बेनो जोंनि हास्थायनाय। जोङो बयखौबो होनाखै जे बर'आ बाथौआ जेरै गोबांथार जादों होननानै। दा गोबांथार जादोंब्लाबो जोंहा जेबो माबा गैया। जों दाबो खौसेथियावनो दं आरो। माने जाय जेरै मोन्दों हयथ' एसे सोदांनायखाय साबसिन खालामना लानानै हयथ' सिबिदों, खिन्थु बे बाथौआनोखा। आरो जों हास्थायबावदों मा, जोंनि बे बाथौ धोरोमा दा जोङो हयथ' बेवहाय जायगा मोननायखाय जोङो बाथौ थान खुन्दों। बेवहाय हयथ' न'मा न' दङ जोंहा। बेनिफ्राय आरोबाव ओरै बिश्वहरि थान दंबावो जोंहा। बेबायदि जोङो जायगा थाब्लासो जों बेखौ खालामनो हायो। खिन्थु बे आमेरिकाफ्राव, लण्डनफ्राव, दिल्लीफ्राव थानायफ्रा बबाव बेबायदि बाथौ थान खालामनो, बबाव बिश्वहरि थान खालामनो बिथांमोनालाय। दा ओंखायनो जों ओरैबायदि हास्थायदों लासैनो एसे सोदांसिनानै साबसिन खालामनानै दा टेबोलाव दोननानै जों जाहाथे मुसुखा दोननानै जों बाथौखौ जों सिबिफिननो हायो। बे जाहाथे बुंनो हायो जे आं बाथौ। बेबायदि जों मोनसे हास्थायदों आरो। जों साबसिन खालामनानै जों खौसेथि लाबोफिननानै जोंनि थांखियानो बेनो जादों। आदसा नोंथाङा नैबे जायनाखि खुंफुं आफादनि कनभेनर हिसाबै बेयाव बे जायनाखि हाबाफारि, बे हाबाफारिनि सायाव मा बुंनो सानो? हाबाफारिया जोंना मैयानिफ्रायनो आरम्भ जादों। दिनै नैथि सान आरो गाबोनहाय जोंहा बेजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल दङ। बेवहाय दानि बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। बेजों लोगोसे जोंनि हाबाफारिया गेवलां मेल जोबनाय लोगो लोगो मोनाबिलिनिफ्राय जोंना खेराइ जागोन आरो खेराइया मोजांथारैनो जागोन। बेवहाय गोबां माने जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लागोन आरो नेक्स्ट डेआवहाय जोंना हाबाफारिया जोबहैगोन आरो। जों नोंथांनावहाय मोनसे कुइसन खालामनो नागिरबावदों। माने बर' हारियाथ' गोबां धोरोम सोमजिबाय। दा बे धोरोमखौ लानानै बर' हारियाव गेदेर उन्दै सानलायनाय, एखेबारे एना एनि सानलायनाय दङ नामा? बेबायदि साननाया माखासे मानसिनि गोसोनि साननायसो बियो जेबो धोरोमाव बेबायदि माने साननाय नङा। बेखौ जोङो नुनो मोनो जायगा जायगा। नाथाय बेबायदिखौ जोङो लाबोनो नाङा। आंनि साननाया बेनो जे इसोरा सासेल'। जेरावनाखि जों बुङो जोंना जेरेखम
बाथौ बोरायाबो सासेल' आरो दा बे हिसाबैनो धोरोमनि सिबिनायनि खान्थिफ्रा आलादा आलादा जानो हागौ नेमफ्रा नाथाय जोङो जोंनि जेनाखि बाथौ सिबिनाय बियो माने मोनसेयैनो थाङो आरो दा जों बेखौ जों सानो आरो जों जोबनायावहाय नोंथांनाव मोनसे कुइसन खालामबावनो नागिरदों नोंथाङा नैबे हाबाफारिनि सोमोन्दै रायजो राजानो मा मेसेज हरनो सानो बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोङो जोंनि जेनाखि 6थि जारिमिनारि संकस खेराइ फुजा बेखौ जोङो मोजांथारै जाफुंहोनांगौ आरो बे जाफुंहोनायावहाय बयबो बाहागो लानांगौ बेखौ आङो हास्थायो आरो लोगोसेयै जाहाथे बे हाबाफारिया सान्थि भाबै जायो बेखौ आङो लुबैयो आरो बयबो जाहाथे बे सान्थि भाबै फोजोबनायावहाय बयबो बाहागो लायो आं बेखौ खावलायो आरो लोगोसेयै आङो मोनसे खावलायनो सानबावदों जे जोंनि जेनाखि बाथौ सिबिनायनि जेनाखि हाबाफारि बे हाबाफारिया जाहाथे सोलिलांबाय थाथों आरो फैगौ इयुन समफ्राव जाहाथे मोनसे गोजोन जौगाथाय आरो मोनसे अनलायनायनि मोनसे मोजां बारहावा बारो बे बाथौ सिबिनायनि गेजेरजों बेखौ आङो हास्थायो आरो